लोगोफोर सात्रमाखो गान सासेखौ लांनो फैदो। मा नाम नोंना? नोंनालाय? नोंना? हो? मनबि बर'। ओइनो सासेनालाय? ओइ नालाय? नोंनिया मा नाम? रिया। रिया मा? रिया मुसाहारि। ए। बेसे क्लास? बेसे क्लास? 2. नोंनालाय क्लासा? 5. ए परिखा दङ? हो? बाबुनालाय मा नाम? ए लोगोफोर खामानियाव थांनायसै लोगोफोर थांजोब्बाय सात्रमाखाया गोरा ज्र'-ज्र'नो लोगोफोर बाथ्रा लोगोफोर